प्रमोद बर'आ UPPL खौ सालायनो रोङाखै UPPL आ माने दिनैहाय BTC सरकारखौ सालायनो रोङाखै आगयनिफ्राय जों BPF खौ जों मोजां मोनखायोमोन माबा खारनाव परिबर्तन जागोन साननानै जों थांदोंमोन गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होदो आरो भिडिअनि सायाव माबाफोर मोनदांथि मोनदोंबा कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो मिजिंथियो जे नोंथांमोना चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो लोगोसेनो मिजिंथिबाय दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै आङो अबंलावरिनि सायाव आरज गाबबाय दिनै मोनसेल' आयदानि सायाव सावरायनाय जागोन जे बे आयदायानो जाहैबाय UPPL हानजाया थारैनो BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव बर' रायजो राजाफोरखौ बा BTC ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोजोननो हायाखै बियो थारैनो रोखा फोरमान जाबाय आरो बिनिनो माखासे फोरमान हिसाबैनो दा भिडिअफोर ओंखारदों दा बेफोर भिडिअखौ लानानैनो आङो नोंथांमोननि सिगाङाव माखासे खोथा सावरायनो आखायाव लादों जे BTR एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव गोबांथार रायजो राजाफ्रानो प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय UPPL जिहेतु BTR सरकार बेखौ माने गोबां सोलायनाय लाबोगोन बायदि मोनदोंमोन नाथाय दिनैहाय फैनानै UPPL हानजानि दैदेनगिरिफोरा जे BTC खौ सलायनो रोङाखै बा BTC नि गेजेरजों ओनसोलनि जौगानाय एबा डेभेलपमेन्ट खालामनो हायाखै बेखौ नुनानै फिन जायफोर बिथांमोना BPF हानजाखौ नागारनानै UPPL नि गोदै गोदै रावाव गोजावनानै UPPL हानजायाव हाबहैदोंमोन बिथांमोनहा दिनै गिदिंफिननानै माने BPF हानजायावनो जयेन जाफैफिनबाय बिनिनो बिदिन्थि महरै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि समस्तिनि सालाकाथि BTC समस्तिनि सिङाव जिहेतु निउ थिथागुरि मुंनि गामि बे गामिया थारैनो गामि दरसेयैनो फिन BPF आव जयेन जाफिननायखौ जोङो भिडिअफोरनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोननाय जादों नाथाय बेफोर मानि थाखाय जादों बेफोरनि आन्दोआव मा दं निस्सय रायजो राजा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो हमनो हागोन बिदिब्ला भिडिअखौ एसे नायलांदिनि बेजों लोगोसेयैनो MCLA मानगोनां बिथां देरहासार बसुमतारियाबो बे हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे बिबुंथि होदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दा आङो नुबाय जे UPPL नि दारै जेबो खामानि जायाखै डेभेलपमेन्टबो मावाखै रावखौबो नुसनाखै गावबागाव निजस्व बायदिसो सार्थ बायदि नुदों जोङो खुनु माबा रायजोनि खामानि मावनायखौ मोनाखै रावखौबो नुसनाखै बिनि थाखायनो जों माबा BPF आ आगयनिफ्राय जों BPF खौ जों मोजां मोनखायोमोन माबा खारनाव परिबर्तन जागोन साननानै जों थांदोंमोन दा जों BPF आ खुनु धर्मजों बा जातिजों बे हिंसा हिंसि गैया धर्म निरपेक्ष बे पार्टिया जोंना मोजां मावो बेनिखायनो जों बे पार्टियाव फैफिननाय जाबाय आरोखि आंनि सिस्सा मथन फैदों आं बै पार्टिखौ मोजां मोनाखै बेवहाय रावबो आंखौ लेंहराखै आं इच्छाकृत आं फैदों आं आगयाव बे BPF आवनोमोन आं BPF आं आगयनिफ्रायनो बहुद गोसो गरमै जोङो समर्थनखारिखामोन जों गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामबोनाय उन्दैनिफ्रायनो आन्दलन खालामबोनाय जोंनि दिनाव बहुद आन्दलन जाबोदों दा जों BPF खौनो मोजां मोनखायोमोन आरो बहुद जों फरायनाय समनिफ्रायनो जोङो आङो सापर्ट दंमोन भितरे दा जोङो रमान हांखो होन माबा होन आङो रमान हांखो जेथिनाखि माबा मा जायो काटफिउ जायो आंबो सिगांथारावमोन बिष्टुरामजों आंजों जों गामिसेनोमोन बेहा बेराफारसे खारदों आं बेराफारसे खारनायाव आंहा बेवहाय गनाय जादों नङाबा आं बहायबो थैनोमोन जेन' हक बेफोरो बाद होदो जोङो नैबे BPF पार्टियाव जों बहुद गोसो गोजोनै मावबोदोंमोन दा मोनसे गोसोआ माबा मोनसे दुखु मोननानै जोङो माबा परिबर्तन जायो खोमा माबा मोननो लुबैदोंमोन जोङो गाज्रि दा मोनथों जोंना दा आगयनि BPF पार्टि दङ जोंहा सारमोन दङ माबा मोननो लुबैदोंमोन जों बे मोनैखायनो दुखु मोननानै आंबो बारस्लायदोंमोन जोङो बे गामियाव जोङो 100आव 40% जों बोख्लेंनानै लांदोंमोन दा जों लाबोनानै फैफिनबाय दा बेवहाय फ्राय दा UPPL आ गैलाखौनो होनजासिगोन
दा न'थामल'सै खोमा आरोखि हो जोंनो डेक्रेट एसे माबा ओंखारजोबोमोन जोंहा दङ हो दा जोङो दा फैफिनजोब्बाय दा जोङो BPF जोंनो दा आखाइ हमनानै मोजां खामानि मावलांनो नाजानाय थाबाय आरोखि दा BPF-आ दा सरकाराव गैयाबाबो BPF-नि दा आसार बेबहार बा दा माबाया जोंना मोजां आरोखि बेवहाय खुनु जोंहा सन्देह थानांगौ लगिया गैया बेनो आरोखि बिसोरो दा खालि दा गोजोन गोथाव बुंनानै मानसिखौ धगाबाज खालामनानै लानानै थांबाय दा मानसिखौ जे बेसेबां जे थगायदों बेखौ जोंसो मोनथिनो मोनबाय आरोखि जों थगायजानानै जोङो दा भुक्तभुगि बायदि बेखौ गोसोआव दा आघात लानानै जोङो फैफिननाय जाबाय आरोखि BPF-आव UPPL-नि जिथु प्रलबन मिसलिया बेखौ मोनदांनानै थाबैनो बिथांमोना जोंनि दोलोआव हाबफैदों आरो दिनै बिथांमोननि हाबनायखौ आङो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय आरो जों आसा खालामदों बिथांमोनहा दिनै बे गामियावनो UPPL 0 UPPL-खौ 0 खालामनायनि जिथु हाबाफारि बे साक्सेसफुल जाथों आरो दिनै गागि जाय गारजेन बिथांमोनानो जोंनि दोलोआव हाबफैबाय आरो जोंनि दोलोआव गोबाङानो दंखायो दा दिनै माने UPPL-आ निउ थिथागुरियाव 0 जाबाय आरोखि 0 होननानै आं साननानै लाबाय जाहोना बेनो जे BTC-खौ UPPL-आ सालायनो रोङाखै UPPL-नि जिथुनाखि इलेक्सन मेनिफेस्ट' रायजो राजानो होनाय जिथु रादाय बे रादायफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै गतिके सरकाराव थानाय आरो थायैनि खोथा गैया UPPL-आ सरकाराव दङब्लाबो रायजोनि मोनसेबो मोजां खामानि मावनो हायाखै आरो खोथा होनाय बादि परिबर्तन खालामनो हायाखै आरो प्रमद बर'आ दिनै माने रायजो राजानि थाखाय खोथा सिन्था खालामाखै नंखायनो प्रमद बर'नि एगेन्स्टै बा UPPL-नि एगेन्स्टै रायजो राजाफ्रा जोंनि BPF-आव ज' जानानै खामानि मावनो ओंखारदों देशखौ सेवा खालामनो ओनसोलखौ सेवा खालामनो गावनि ओनसोलखौ जौगानायनि हाबाफारियाव BPF दोलोआनो साबसिन आरो UPPL दोलोनि सायाव फोथायनाय लाखिनानै जुदि खामानि मावोब्ला जोंहा जेबो जानाय नङा नंखायनो बिथांमोना दिनै जोंनि BPF-आव जगदान जाफैदों बे UPPL-आ माने प्रमद बर'आ UPPL-खौ सालायनो रोङाखै UPPL-आ माने दिनैहाय BTC सरकारखौ सालायनो रोङाखै दिनै गभर्नमेन्टखौ सालायनो रोङाखै प्रसासनखौ सालायनो रोङाखै दिनै सरकार सालायनायाव बिथांमोना बेर्थ जादों बेर्थ जानायनि थाखायनो बिथांमोनजों थानानै जेबो जानाय नंला बेखौ बुजिनानै रायजोफ्रा दिनै सरकाराव गैयाब्लाबो BPF-जों थानानै जोंनि ओनसोलखौ सान्थि आरो गोजोनथि आरो बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मिलाप्रिति आरो खौसेथि लाखिनानै BTC-नि आगोलनि बादि जौगाखांनाय हाबाफारिफ्राव दिनै बिथांमोना जगदान होनो लैहोर नुजाफैदों ना बेवहाय माने टटेल 21टा फेमिलियैनो दिनैहाय जोंनि माबायाव जगदान जाफैबाय बे गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दा दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखिसै जायफोर बिथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननि थाखाय रोजा साबायखर थाबाय आरो आसा खालामो उननि भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै दोनथ'बाय थेंक इउ